दुलाराय बर' फरायसा आफाद जे मिरु आफादखौ दानाय जादोंमोन 1967 15 फेब्रुवारियाव, बे समाव बानेस्वर बसुमतारी, आथिखालाव जों मुगानि आगदारि बिथांनि बिमुं होदों, बिथाङा आफादगिरिमोन आरो कनकेस्वर नार्जारि बिथाङा गाहाय नेहाथारिमोन। दा मिरु आफादनि बिथांमोना गिबि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी आरो कनकेस्वर नार्जारिया गिबि गाहाय नेहाथारि। मानो होनना बुङोब्ला 1966 मायथाइयावनो बा बिनि सिगां समाव गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद, गवालपारा डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्टस इउनियना जिहेतु दंखायोमोन आरो मिरु आफाद दानांगौनि गोनांथिखौ गवालपारा डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्ट इउनियननि बै समनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथिफ्रा आरो बर'नि सानसुमैफ्रा बयबो ज' लोगो नांलायनानै गोसोखांलायनाय जादोंमोन, सानलायनाय जादोंमोन जे आसाम नाङैनो बा बर'आ जेराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेयावनो जोङो दाफुंनानै हारिनि सान्थौ सानस्रि, थामोनथा रैखाथि, माहारिबादनि आरो हारिया जिखिनि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांदों बेनि सुस्रांनाय आरो जौगानायनि बा राजखान्थियारि, रांखान्थियारि बा सोलोंथाइ बिथिंजों आरो संबिधानिक अधिकारफोरखौ जोङो मोनफुंनांगोन देशनि नागरिक हिसाबै। बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनाय जादों आरो दिनै बे गायसननाय जि मिरु एबसु बिनि जि गिबि गाहाय नेहाथारि कनकेस्वर नार्जारिनि दिनै 82थि गोथार जोनोम सान आरो दिनै 2 जानुवारि 2025 प्रत्येक बोसोराव जोङो बिथांनि जोनोम सानखौ जों गाजा गोमजायै खुङो आरो दिनै बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि आगुनि आथिखालनि गासै मिरुनि जिल्लानि दख'रानि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बिथांखौ मान होनो थाखाय, बिथांखौ श्रद्धा खालामनो थाखाय, बिबार बावनो थाखाय बयबो बाहागो लादों। बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बिथाङा थांना थानाय समाव हारिनो जिखिनि कन्ट्रिबिउसन होबाय, सासे गोथौ मेलेमनि राफोद माने सिद्धान्तनि माने थांखि लाग्रा हाबा मावग्रा सासे गोख्रों सुबुंमोन आरो बिथांनि माने आंगो बिसि हिराबाय नार्जारि बिथाङा दिनै जोंजों दङ। बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै बाहागो लादों। बिथांनिफ्रायबो जों गोबां खोथा सम सम जोङो मिथिबोदों, सावरायदों आरो जिफोर बाथ्राखौ थांनाय समाव जों बिथांनिफ्राय जोङो खोनासंनो मोननानै थारैनो हारि दानायनि बिथिङाव बे थुलुंगानाय जोंनि गेजेराव लाबोदों। दा बेखायनो कनकेस्वर नार्जारिया गिबि माने गाहाय नेहाथारि, उननि समाव बर' हारिनि राजखान्थियारि समाज बिथिंनि जिउआव बिथाङा मैखोम बिफाव लाबोदों। बड'लेण्ड सोमावसारनायावबो बिथांनि मैखोम रल दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि समाव बड'लेण्ड आलादा रायजोनि आन्दलन माने जागायदोंमोन आरो सोमावसारनायनि जों दुं दुं हाव हाव थासारियाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो बड'फाखौ मदद होदोंमोन आरो उनाव कनकेस्वर नार्जारि बिथाङा BAC नि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि माने चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार CM बो बिथाङा जाफैदों। दा बेखायनो कनकेस्वर नार्जारिया गावनि जिउआव हारिनि थाखाय जिखिनि मोजां खामानि मावनानै गालांबाय आरो बिथांखौ जोंहा मान होनांगौनि मोनसे बिबान दङ। इयुन जोलैनो बिथांनि मोजां हाबाफारि, मोजां थांखि आरो हारिनि बावसोमलांनायनि जिखिनि बिथिंफोर दङ, थैस' थांस' हारिखौ मोजां मोनग्रा हिसाबै इयुन जोलैनो जोंहा मिथिहोनांगौ, खिन्थानांगौ दङ। आरो बेखायनो नैबे जि दिनै थावनि बे कनकेस्वर नार्जारिनि बेयाव मुसुखाखौ थांनाय बोसोराव बेखेवनाय जादों, समायना मोनसे मुसुखा बेयाव गायसननाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि BTR नि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बिथांनि इनिसियेटिभआव आरो MLA Lawrence Islary बिथांनि मददआव गासै जोंनि एबसुनि मददनि गेजेरजों बेखौ जोङो बिथांनि मुङै गायसननो हाबाय। मोनसे गिलिर बिबान जोंहा दंबावो, आं दिनै बेयाव फोरमायदों बयनिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय दतमा जथुमा 57 जि बोसोरसालिया जथुमायाव डेलिगेट हाउसनि गेजेरजों कनकेस्वर नार्जारि बिथांनो जोङो बिमुं होनायनि थाखाय जोंहा जि कमिटि दानानै दङमोन, बे कमिटिया बे नामखौ फाइनाल खालामनानै जोंनो होगोन आरो बेयाव पपुलार हाउसआव जोङो कनकेस्वर नार्जारिनि बिथांनि मुङै बा बिथांनि। मान होनानै जोङो बिथांनो मोजां मोनसे बिमुं आरो टाइटेल जों होगोन। दा बेखायनो हारियाव जायफोरो गावखौ बावसोमनायनि गेजेरजों हारिनि थाखाय हाबा मावलांबाय बिथांमोनखौ जों गोजौ मासियाव दोननानै जेब्लाबो हाबा मावनांगोन। आद्रा जिखिनि जोंहा माने थांखि दंबावो, आद्रा जिखिनि इस्युसफोर दङ 2025नि गेजेराव आरो इयुनाव फैबाय थानाय समाव बोसोरफोराव मावफुंजोबलांनांगोन। आल्टिमेट बर' बड'फाया जि गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बुंदों, आल्टिमेट मोनसे सलुसननि जि बाथ्रा बुंदों, जोङो बेसिम दावखोबोबाय। आरो कनकेश्वर नार्जारि, बानेश्वर बसुमतारी बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोबां बेबायदि गागि माने मेंनो रोङै मावथि दैदेनगिरिफोरनि थाखायनो बर' हारिया दिनै गावनि आथिङाव गोग्गावनानै हारि दानाया मालाबाबो कमप्लिट जानाय नङा। आरो बिथांमोनखौ जुदि इयुन जोलैया बावोब्ला हारिया इनकमप्लिट जागोन, हारिया आस'खान्दा जागोन। दा बेखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों अराय गोसोखांनानै मोजां खामानि, मोजां साननाय, मोजां थांखि, मोजां हाबाफारिफोरखौ जोङो जुगामि खालामनांगोन। गोजोन्थों। मोनसे भिजन डकुमेन्ट फोसावदों बा लन्च खालामदों, बेयाव बर' माहारिनि थाखाय थियारि खालामनाय जिथु भिजन डकुमेन्ट बेखौ दुलाराय बर' फरायसालिनिफ्रायबो आजावनाय जादों, बे बेलायाव मा बुंनो सानो? बिटिआर काउन्सिला बिथांमोननि बिथांखि बायदि सरकारनि पलिसि बायदि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि फिसा गेदेर जनसंख्यानि बेलायावनो जा बा बिथांमोननि एरियानि बेलायावनो जा जेराव बिथांमोना थायो बे हारि हारिसाफोरनि बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ, बिथांमोननि जिखिनि दाबिफोर दङ बेखौ मोनसे रनसायनानै अफिसियेलि सरकारनिफ्राय मोनसे भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों, कमिउनिटि भिजन डकुमेन्ट। दा बेयो सरकारनि खामानि। आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मेम'रेन्डाम बिनाय जादोंमोन। आरो बर' हारिनि माने मा मा जेंना दङ, मा मा ग्रिभेन्सेसफोर दङ, बे इस्युसफोरखौ जोंनियाव खावलायनाय बायदि दा बे समाव जोंनियाव गोबां इस्युस आरो एजेन्डासफोर दङब्लाबो बिनिनो माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों। मेम'रेन्डामनि आधाराव बिथांमोना बेखौ तयार खालामदों। आरो सरकारनि माखासे जिखिनि मिसनफोर दङ, बिथांमोननि जिखिनि पलिसि दङ, बेयाव माने कम्पाइल खालामनानै जोंनि मेम'रेन्डामाव दैखांनाय जिखिनि दाबिफोर दङ मोनसे भिजन डकुमेन्ट कमिउनिटि, बेखौ बिथांमोना बयनिबो गासै कमिउनिटि गासै आफादफोरखौ लिंनानै गुवाहाटीयाव मोनसे मेहेरगोनां मेलनि गेजेरजों बिथांमोना गथायनानै होदों। दा जों मिजिंथिगोन जे सरकारा जि उद्देश्यजों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट रनसायदों, कम्पाइल खालामदों, बेयाव मेनसन खालामनाय जिखिनि खोथा बाथ्राफोर दङ टाइम टु टाइम जिखिनिखौ रिड्रेस आरो एड्रेस खालामनो हायो, जिखिनिया काउन्सिल लेभेलनि सलुसननि एक्टियाराव थायो आरो काउन्सिला डेभेलपमेन्टेल पलिसिनि गेजेरजों बा गुबुन गुबुन निति आरो पलिसिनि गेजेरजों सलुसन खालामनो हायो। आरो जेराव खुनु हारि हारिसाफोरनि खहा जालायलाया, खुनु हारि हारिसाफोरजों कनफ्लिक्ट आरो क्लेसिं फैया, बेबायदि इस्युफोरखौ डेभेलपमेन्टेल आरो आन आन इस्युसफोरखौ सलुसन खालामनायाव बिथांमोना जि एजेन्डा लादों जाफुंसार जायोब्ला मोजां। जोङो आसा खालामगोन जे बिथांमोननि जि भिजन कमिउनिटि डकुमेन्ट बे थारैनो मोगथां महराव फैगोन। आरो बे मोगथां महराव जाफुङोब्ला बिटिआर ओनसोलाव हारिफोरनि गेजेराव मोनसे अनलायनाय, गोरोबलायनाय आरो इकुवेल राइट्स, इकुवेल जास्टिस, खम अधिकार खम मर्जादानि खोथा जे बयबो बुङो, जों बन्सित जादों, जों मोनाखै, बेखौ जोंनो होआखै, बे मोनसे बयनियावबो ग्रिभेन्सेसा दङ, बेखौ गोजान खालामनो हागोन, बेखौ इकुवेलिटिनि आधाराव बयखौबो लानानै हाबा मावनो हागोन होननानै आंहा बिसास दङ। दा बे सरकारा बिनि सायाव मा निति आरो मा पलिसि लानानै उननि लेभेलाव बे भिजन डकुमेन्टनि माने डकुमेन्टेसनखौ इमप्लिमेन्ट खालामो, बे बिथांमोननि सायाव सोनारगोन। गोजोन्थों।